लोगोफोर आंहा नै मादैमोननाव थांगासिनो लामायाव भिडिअ सिडिअ एसे बानायलायबाय आंहा ओमफ्राय नै बिनानावनो मेथाइ लादों आं मिमि सिमि आंबो मोजां मोनो नालाय जानो ओमफ्राय नै मादैमोननाव सफैबाय मादैमोनहा न' लुगासिनो आदैया न' रं फुननायखौ नायगासिनो कमप्लिट जायाखै दासो एसे बानायहांगासिनो आरोना कमप्लिट जाबा उनावहाय मालाबा जों फैबावबा नुलायगोन मादैयाबो नायगासिनो रं फुननाया कमप्लिट जायाखै फुनहांगासिनो आरोना दासो माने फुनबावनांगौ दङ दासो फुनहांगासिनो स' एसे भिडिअ सिडिअ बानायलायबाय आंहा बेरायनो थांसै लोगोफोर जोंहा कहाँ है बैग्री कहाँ है बैग्रि जानो फैदोंमोन जों लोगोफोर किन्तु बैग्रि बिफांखौनो नुवासै स' सेड बैग्रिखौनो मोनजायासै लिसामोननि सायावसो दङ बैहायसो बागानाव औ गोथांसो एसे बैग्रि लायगासिनो बैग्रियानो गोथां गोथांसो ओमफ्राय पिंकी पिंकी गोथां माबायदि जानायलाय गोथां नङा गोथाव होमबालाय बेखौनो जानोसै ना खाना लायसै बेखौनो ओमफ्राय मा होनो अबे साइडआवथ' बैग्रि नुवामोन जेनेबा जयश्री अबेथिं सोरनि लिसा नाम आंनि बेस्ट फ्रेन्डनि गेसावसो खाबानो मोनजायो नै लोगोफोर खाथि गाहायावनो नायने दले अबाहाय अबे ओमफ्राय दे जेनेबा फारागा अबे जों थाया हासै साबाहाय थांफागोन बेबो मोनफ्रोम जाबायानो मा ओंखारगौमोन गोथांसो मोनफैबायना जयश्री बेयाव हाबगोन जोङो दा पार्कआव दसे बेरायनो फैबाय जों लोगोफोर एबार दसे बाहाय बेरायना थांसै सुन्दरबन रिजर्ट फुरा गेलेनोसै आं बैयावहाय जमनायाव वा मालाय गेलेबाय मानु ओरै जा मेथाइखौ बैयाव दोनथ' अबेबा ओइ साइडआव दोनथ' डली गुड इभिनिं एभरिवन आंहा झुलनायावहाय झुला खालामगासिनो पार्कआवहाय आं मादैमोनाव फैदों आं नोंसोरनो दहायनो खोन्थाना खोन्थायाखै गैला भिडिअ बानायफु बावखो नामाखौ मिथिला बैयाव जाम्प खालामनो थांदों अ खालामासै बेरायगासिनो मालाय सानैजों सिरि सिरि वा मालायसो बिब' बिनानाव हम यहाँ पे जयश्री क्या हुआ मालाय सानैजों रायलायखोमागासिनो इउ आं बिदिखौनो ओमफ्राय ज'जानो गिदिरब्रा
फैसा नाहरगासिनो दङ नै नैबे बोरैबाथार बैनिफ्रायनो जानांगौमोन आरामनो दे अ लेथ्राखौबो जे कारणे बन्द करे बथे ना इथिं हाबा खुङोनो लोगोफोर ओंखायनो हाबोआ ओमफ्राय जों ओरैनो दसे बेरायफैनो हांसोआनो बहाय ओंखाम सङो लोगोफोर बावहाय नैबेनि बाव हाबा खुङो ओमफ्राय नैबेयाव ओंखाम संग्रा जाहैदों फट' मोनसे लानानै थांसै बाव दले जों साबेसे सिस्टार्स जोङो 1 2 3 4 आंखौ नुवाखैना मेथाइ जानो नागिरनायालाय ओइ रसा ये हमारा है लाबो बिजो माने जोंखौ ओइ प्लेटआ जों प्लेट माथो आंना भिडिअआ बिसिमल'मोन लोगोफोर स' नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय